बुंनाय नङा मारगौ आबै नों नंगौखौनो बुंदों आबै सों नैबे नोम्बैनाव नैबे नोम्बैया बिदि मोनखांनाय मानसि मिथिबाय आं बुंनाया नंगौ मारगौ आबै आं नंगौखौनो बुंदों आबै नङा गारजाबा माबायदि मोनो नैबे नोम्बैनावसो नैबे नोम्बैनि बिखायावबो दुखु दं ओरैनोल' खुसि मिथिबाय मंजिला जी स्टार 3 लाइक 3 सब बोला है मंजिला नेहाबो गाबबाय हनै बावगारगौमोनदों बावगारनाया गोरलैमोनब्ला 5K जानाय आइडि दं आंनाव रंजा मोसा लागाव पियार लोगो खालामदो दे होनदों मंजिला जी बोले है एन फाग्लि नों र' होनदों सुसमिताया मिनिदों हनै बिखाया सोगोन मानो बुना लादों सायाहाय मा आंनि खाथियावसो फरायसाहां मा जागारबायदों मेंबायहाय हाय सुसमिता माबोरै होनदों नै दं माबोरै दं होनदों बाद मे अन मत करना प्लीज भाई बाद में ऑन मत करना प्लीज भाई बोला है आरबि लोगोखासो नों नायदो होनदों मंजिला सुसमिताया मा बेदर थेदर हरलाजोबखो आंनोलाय मंजिला बोला है आपको पियार लोगो खालामदो दे आयौ मैस्रोम हरलाजोब्बाय आंखौ अबाव हरदोरा मैस्रोमालाय सोरबा रायखोमादोंदां नोंगौ आबै गावनि जिउनिख्रुइ सोरखौबा बांसिन मोजां मोनोबा बेखौ बावगारनो हानाया जोबोर गोब्राब I am feeling not well आरबि कक्रेक होनदों हेंथा दाहो नों आंनि गोसोखौ होनदों ब्लु लादो दे बाजै अके आं मा थाबाय नोंनिसिम होननायसो जासिगोन नोंना मोजोमसे अननाय मोनैनि होननायनि आंनिखौबो फरायाना अनजलिनो आं नुवाखै दे नुवाखै आङो उज्जवल मौसुमी की साथ फ्रेंड हो जाइए बेक करूंगी ये 1 आईडी से ओके मोजाङै था दे होनदों बाय बाय सोरखौ होनदों आयं फैनायखाय थांनोसै आयु आं फैनायखाय थांसैनो नों फैनायखाय थांसै नामानो दाउला होनदों आरबिखौहाय जि मोजां मोजां रायोहाय जोंना सुसमिताया जा मिनि ओंखारो आं इउ आर राइट गोमोर सिं सना होनदों आपेल हाय दीदी कहाँ से हो कैसे हो ओ ठीक हो आपेल जी आप कैसे है खाना बना हो गया क्या 1 का 2 साहब न्यू कंटेनर डिशे आपेल क्या सब्जी खाया है दीदी आज का सब्जी है मछली मछली है आब' हाबा जानोसैमोन जाथ'नांगौना जाथ'नाङा मा होनदों आब' हाबा जानोसैमोन जाथ'नांगौना जाथ'नाङा हाबा मानि बरबादि जासला हाबा जानाय मानि बरबादि मिथिबाय अपने आप को गुलाटी मारना हेलो डियर हेलो एम ब्लॉक न्यू कंटेंट आईडी से मंजिला अरबी भाई अब ना लिस्ट हमारी 4 आईडी था 1 से पहले ज्वाइन था और 3 से कर दिया है बोला है हाँ हम ठीक हो दीदी ओके खाना बना हो गया आपका क्या सब्जी खा के आया है गावदां आं थांनोसै दे बाय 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 गौथमागै गुड नाइट नो फ्रेंड नो सपोर्ट बोला है मैया आंना एमबि जोबना होदों
बिब' लादों। माबायदि मानसि नोंलाय?